아유, 3DB요 할라서나 능죠. 아마 술바이나 후배들. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैहाय गोबावनि उनाव लावदुमखौ लोगो मोनदो बिराद बिजि थायो बियो। ओमफ्रायहाय नै दिनैहाय जोङो बिराद गरम नालाय बेखायनो जोङो खुसेर दै लोंनो नागिरबाय। ओमफ्राय नै आंनो लाबोग्रोना होबाय बियो। ओमफ्राय गावनिखौहाय दायो लायगासिनो आरोना। जा मोजां मोनो आङो खुसेर बिदै लोंनो। नोंथांमोना मोजां मोनो ना? जाय नोंथांमोना मोजां मोनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव दे। ओमफ्राय नै दायो जोङो खुसेर बिदै लोंनोसै। ओमफ्रायहाय माखासे ओरैबायदि मोजां ममेन्टसफोर दङ। थ' बेखौहाय आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो Ding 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 ding. Ding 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 ding. 아유, 3DB요 할라서나 능죠. 아마 술바이나 후배들 있는래. 아유, 따비 사보네 그리안배 따비 슬라보네야. 소스막 가니요. 얼라. 만져 운두라 타네고 포자나 로라보 미치바이나. 운두라 타네고 포자나 라블레바이. देखायहर आबैनो देखायहर नायब्रा लाय नायबावनोगोनलाय खाथो लाय नायबावनो लंपेन्टाबो गोजा गस्लायाबो गोजा सना उन्दुनो गासै सना आदाया फावदुरि रानी जादुआ हनै सिदा था सना आयु नै जादुआ हिन्जावसो जादुआ वा हेमा मालियाबो हालाला नायलाय सासेयाथ' आरो सासेया नायदोसो हाय ना बुङो नोंहाय बुं नै आय मिनिनाया आयो दासो मिनिदो सना नोरै लाथ'लाय लाथ' सना दुगुलि फावदुलि सना दुगु दुगु जादुखौ सोर लांनो फैनो नागिरदो जादुखौ नै लोगोफोर जाहा दुगुआ फावदुरि जाबाय नुवाखै डेन्जार फावदुलि हाय हेलो गाइस ना बुं दे हेलो गाइस नो फावदुरि जाबाय नोंसोर ना फावदुरिखौ देखायहर ओइथिंनिफ्राय फावदुरि
बैसागो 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 मिनिसि नायलाय आयु मिनिसोदो मिनिसोदो खानायाथ' आयु आयु जोंहा दुगुखौ लांफालायनोसै टाटा टाटा बैसना टाटा आयु इदि लांसै आरो ओमफ्राय हागिस गाना मा गाना सना आयु सना उन्दुनोनो मोनलाबाथाय डाइरेक्ट लाबोखायो मिथिबायना दायो नै मैथा गोखै खागासिनो खनना दोनदोंमोन जोंहा माया गोखै नामा गोखै ओंख्रिया सेवजोबलांगोन ना ओंख्रिया माने सेवनो माबायाव दोनासै फ्रिजाव दोनाखै है दोनबानो जायो मैथादो ना गोरानदो जानोसै जोङो थ' बेखायनो बिमाया नै खागासिनो मैथा गोखै मैथा गोखै बबेथिं थालिर बिफाङा जि मोजांथार जादों इलाय मा गोखा गोखा मैथा सोमलि मा सकार नै जोंहा बिमाया मैथा खागासिनो मैथा मैथा खागासिनो बानायखाबाय जाहानिया खालि पानी बाबा टेंगा उबो टेंगा ना मिठाई बाबा यस नारिकल दाब लोंनो नागिरदों मिठाई बाबा दै दाङाटु দিব दाङाटु जि मोजां खालाम এই মিঠা নাই বলে না মিঠা নহয় মিঠা নহয় নালগে এটাই नै खालि जोङो मानसि जानायखौल' मानसि भर्ति थानायखौल' जोङो सेलननिखौ भिडिअ होयो नाथाय नै दिनैहाय रावबो गैया आंबो खर' सुजागासिनो नै सासेयाबो हाजागासिनो दुमाखौ देखायगासिनो ओमफ्राय लावदुमा आलदा जायगायावसो सिनजायोमोन आरोना ओमफ्राय दाना आंनियाव फ्रियाव सिनजाबाय थायो फैसा होनांसिगोन नोङो र' मालाबा मा बुङो नोंथाङा जेबो होनखाया ओरैबायदि दादागिरि ओरैबायदि र' आंखौबो नोङो बोसोरसेल' टाइम होबाव बोसोरसेनि उनाव आंबो नों माबा मोनसे सोंबाबो आं खोन्थाला मिथिबाय ओरैबायदि जासिगोन आं बोसोरसेल' टाइम नांगौ आंनि लोगोफोर थारमाने मा जागोनबा मिथिला आरो बोसोरसेयाव आंबो नै ओरैबायदि गोजाननिफ्राय गारि सालायना फैनानै बिराद मेंबाय ओमफ्राय मेंनानै एसे खानायाथ' नायजाथाव गैया मोसौ लानजायोसो मालायफोरनिया एफा मोजां जायो ओमफ्राय आंनिया साइज जेबो हराखै आंनो इसोरा खालि आंनो खुसिल' हरदों बेनि थाखाय धन्यबाद आरोना इसोरखौ महर मोखां हराबाबो खानाय मोजां हराबाबो जे बुजिबाय तो गाइस दिनैहाय फैदों आङो आइ बड' किचेनावहाय एसे मोनाबिलिनि साहा लोंनो आरोना मालाय बन्द'आसो एकदम
माबायाव मलदिभआव थांलायनानै एलबाम बानायहैदो एलबाम बानायना फैलायदो एक्सुअलि रिजाल्ट होखालि माबा जोंना आइ बड' किटचेननि अनारा नै गावसोरल' रायलायबाय थायो हनै हाय हेल' होनदोब्रा आंनि भिडिअ'आवबो जों दायो मोनाबिलिनि साहा लोंगासिनो आरो गोथावनो रिजाल्टआ मोजां जाबाय खावना होदो आरो एलबामा थाइजौआ बन्दु जाबाय आं थाइजौआ जानो न'नि मोनाखै थारमाने गोदै दाहार गोदै मोनदों गोदै नै जोंहा आइ बड' किटचेननि अनार बोराय बुरि गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय बिस्रा इमान गोबावनि उनाव लोगो मोनदों बिस्रा ओइ मोदान लायोलै बिरा बिस्रा जि सोद्रो जाना फैनानै हिन्जावआ जि गुफुर मोदान लायो खाथियाव थाबा हनै जोंहालाय सोमज्रोदो बिथाङाबो सोमज्रो आंबो सोमज्रो फन हरलायबायलै